बिपिएफआ बिथांमोना फैदों दा बिथांमोनाव खिन्थु जेबो एजेन्डा आरो इसुफोर गैया बिथांमोना दिनै मावनाय मा मावखो जोङो बेखौ बिथांमोना फोरमायनो हाया सनितपुर आरो बिश्वनाथआव बिथांमोना मा मावखो बिथांमोननि बिटिआरआव हाबनायनिफ्राय लानानै हानि फोरमानलाइ बिलाइ होनाय रायजो राजाफोरनो दा बेखौ बिथांमोना बुंनानै लानो हाया जे जों मावनानै होदों दिनै बिश्वनाथ जिल्ला हिसाबै दिनै अलरेडि माने ट्राइबेल मानसिफोर दिनै इन्डिजिनियास मानसिफोर दा बिसोरो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै दिनै न'खरसेबो बर' सुबुङा हा मोनै एबा हानि पाट्टा मोनै दा बेखौ बुंनो हाला बे जाहैबाय जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां दिपेन बर' सार दा बिथांमोननि सान हर नाजानायनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकार जे बिटिआर गोरोबथा 2020 27 जानुवारि जे सुक्ति बे सुक्तिनि आधारजों बिथांमोना गोबां सान हर खामानि मावनायनि गेजेरजों जों दिनै रायजो राजा हिसाबै एबा बर' जाथि हिसाबै दिनै बे फिथाइखौ मोननो हाबाय ओंखायनो बिथांमोना बिपिएफ हान्जाया दिनैनि टाइमाव जेबो बिथांमोना एजेन्डा बुंनो हाया फैबाय थानाय समाव मा मावगोन बेनि सोमोन्दैबो जेबो बुंनो हाया आरो रायजो राजाफ्रा अलरेडि गोसो सिङाव थांखि लाखाबाय दिनैनि दिनाव सनितपुर आरो बिश्वनाथआव बिपिएफआ रायजोफोरनिफ्राय भट मोनगोना बियो माने खुनु निश्चयता गैया आरो दिनै नैबे बाटासिकुर मना सेन्टार जे जिम हल दा बेवहाय जोङो सनितपुर जिल्ला इउथ सेलनि इउपिपिएल हान्जानि जे बेवहाय सेथि जोङो इउथ कनक्लेभजों लोगोसे वर्कार मिट लादों दा बेवहाय जोंहा गाहाय आलासि हिसाबै बिटिआरनि इएम रुटा समस्तिनि मानगोनां डक्टर निलुत सरगारि बिथाङा आलासि हिसाबै फैदोंमोन दा बेवहाय जोङो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव जे इउथफ्रा माबायदि जानांगौ आरो जोंनि कन्डिशना मा बेनि बागै जों शेयार खालामलायदों दा बेवहाय जोङो सनितपुर हिसाबै जों बेखौनो बुंगोन जे गोदानै जेनेबा सनितपुरा बिटिआरआव सोसनजानाय गामिफोर दङ बे गामिफोराव जोङो अलरेडि इउपिपिएल हान्जाखौ फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो रायजोफोरखौ भट होहोनो थाखाय जोङो खोब मटिभेट खालामगासिनो दं दा बे हिसाबै सनितपुर जिल्ला इउथ सेलआ दिनै खोब माने रल लागासिनो दं दा बेवहाय जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै जोङो पेरेन्टस बडिजों लोगोसे जोङो इउथ सेलनि जानानै मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ जोङो बुजायदों कनभिन्स खालामदों जे फैबाय थानाय इलेक्सनाव जे जोङो बयबो रायजो राजायानो इउपिपिएल हान्जानो भट होनानै जोङो गोदानै सरकार दागोन दा बेवहाय जोंखौ मदद होनो थाखाय जों खावलायदों दा बे हिसाबै जों नुबाय सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबजेननाय हिसाबै दा गोबां रायजो राजा गामिनि मतामतफोरखौ जों नुबाय दा बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव जे किसुमान सनितपुर बासिया बिटिआरआव हाबनायजों लोगोसे हानि फोरमान बिलाइ बेखौ जोङो मोननो हाबाय फ्राय बागानो दिनै सनितपुर जिल्लायाव खमैबो 70-80% जों दिनै बर' जाथि हिसाबै जोङो हानि माबाखौ मोनबाय फोरमान बिलाइखौ मोनबाय आरो लोगोसे गासै 45थासो गामिया दिनै बिटिआरआव सोसनजाबाय दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा खोब इनकारेज जों मिथिनायाव सनितपुर बासि हिसाबै जोंहा 90% दिनै बर' गामिनि मानसिफ्रा भटार्सफ्रा दा बेवहाय टटेलि 13,092टा जे भटार्सफोर दङ दा बेवहाय बिथांमोननिफ्राय जों केलकुलेसन खालामना मोनबाय जे गासै 90% माने भटार्सफ्रानो जोंनो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो बिथांमोननिफ्राय जोङो भटखौ मोननो हागोन रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जा एबा प्रमद बर' सरकारखौ सापर्ट खालामगोन जों बेखौ रोखायै बुंनो हासै आरो बाखि थानाय जितुखि 10% दङ जोंहा बे 10%खौ जोङो फैबाय थानाय समाव जे नैबे जा माखासे आद्रा दिनफोर दंबावो गासै 1.5 माससो टाइम दङ दा बे 1.5 माससो टाइमाव जों बे 10% आद्रा थानाय जे भटार्सफोर दङ बेखौ कनभिन्स खालामनो हागोनखौ जों आसा एबा मिजिंथियो आरो जितु बिपिएफआबो गोबां प्रचार खालामदों बिपिएफआ बिथांमोना फैदों दा बिथांमोनाव खिन्थु जेबो एजेन्डा आरो इसुफोर गैया बिथांमोना दिनै मावनाय मा मावखो जोङो बेखौ बिथांमोना फोरमायनो हाया सनितपुर आरो बिश्वनाथआव बिथांमोना मा मावखो बिथांमोननि बिटिआरआव हाबनायनिफ्राय लानानै हानि फोरमानलाइ बिलाइ होनाय रायजो राजाफोरनो दा बेखौ बिथांमोना बुंनानै लानो हाया जे जों मावनानै होदों दिनै बिश्वनाथ जिल्ला हिसाबै दिनै अलरेडि माने ट्राइबेल मानसिफोर दिनै इन्डिजिनियास मानसिफोर दा बिसोरो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै दिनै न'खरसेबो बर' सुबुङा हा मोनै एबा हानि पाट्टा मोनै दा बेखौ बुंनो हाला बे जाहैबाय जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां दिपेन बर' सार दा बिथांमोननि सान हर नाजानायनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकार जे बिटिआर गोरोबथा 2020 27 जानुवारि जे सुक्ति बे सुक्तिनि आधारजों बिथांमोना गोबां सान हर खामानि मावनायनि गेजेरजों जों दिनै
रायजो राजा हिसाबै बा बर' जाथि हिसाबै दिनै बे फिथाइखौ मोननो हाबाय ओंखायनो बिथांमोना BPF हान्जाया दिनैनि टाइमाव जेबो बिथांमोना एजेन्डा बुंनो हाया फैबाय थानाय समाव मा मावगोन बेनि सोमोन्दैबो जेबो बुंनो हाया आरो रायजो राजाफ्रा अलरेडि गोसो सिङाव थांखि लाखाबाय दिनैनि दिनाव सनितपुर आरो बिश्वनाथाव BPFआ रायजोफोरनिफ्राय भट मोनगोन ना बियो माने खुनु निश्चयता गैया आरो जों बेखौ बुंनो हाया आरो माने मोना जों बेखौ थोंजोङै बुंनो हायो 100आव बिसोरो खोब मोनोबा 5% भटखौ मोननो हागौ आरो बे जोंनि इउथ सेलनि दाबि आरो बियो गोजोन्थों এই সময় তার মানে আজিৰ এই দিনটোত আমাৰ এই বাটাচিপুৰ জিম হলত শোণিতপুৰ জিলা ভিত্তিত আমাৰ UPPL যুৱ মৰ্চাৰ এখন ধুনীয়া কৰ্মশালা হৈ আছে আৰু ইয়াতে আমি পেৰেণ্ট বডি হিচাপে আহিছো মই শোণিতপুৰ জিলাৰ UPPL উপসভাপতি হিচাপে আজি ইয়াতে উপস্থিত হৈছো অংশগ্ৰহণ কৰিছো আৰু ইয়াত মানে পৰিৱেশটো চাই খুব ভালে লাগিলে কাৰণ UPPLৰ শোণিতপুৰ জিলাৰ ইউথ চেলে যে ইমান ধুনীয়া কাম কৰি আছে বা ইমান ধুনীয়া পৰিকল্পনাবোৰ লৈ আছে এই কথাখিনি জানি আৰু শুনি মই খুব ভাল পাইছো তো লগতে আমি কিছু দিনৰ পৰা পেৰেণ্ট বডিয়ে খুব জোৰদাৰ তীব্ৰ গতিত মানে আমি গোটেইখিনি শোণিতপুৰ জিলাৰ যিখিনি গাঁও এতিয়ালৈকে BTR অন্তৰ্ভুক্ত হৈছে গোটেইখিনি বুথ কমিটি পৰ্যায়ত গৈ আমি খুব ভালদৰে ৰাইজৰ লগত আলোচনা কৰিছো আৰু এই আলোচনাৰ অন্তত আমি এটা কথা গম পাইছো যে ৰাইজে খুব ধুনীয়াকৈ বুজি পাইছে যে যোৱাটো সময়ছোৱাত BTRৰ লগত শোণিতপুৰ আৰু বিশ্বনাথবাসীক কেৱল প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰেহে গ্ৰহণ কৰি আহিছে গুৰুত্ব দিলে আৰু এই BTRৰ চুক্তিৰ জৰিয়তেহে আমি শোণিতপুৰ আৰু বিশ্বনাথবাসী বড়ো ৰাইজে আমি ন্যায় পাইছো তো যা নহওক এতিয়া কথা হৈছে কি যিহেতুকে নিৰ্বাচনৰ বতৰ এই সময়ত মানে বিভিন্ন দলৰ মানুহ আহিছে কিন্তু আমি এইখিনি বিষয়ত আমি ক'ব বিচাৰিম অন্য দলে আজি এই শোণিতপুৰ জিলা বা বিশ্বনাথ জিলাৰ ওচৰত ভোট খুজিবলৈ অহাটো তেওঁলোকৰ কাৰণে একচুৱেলি লজ্জাজনক হ'ব লাগে আগন্তুক নিৰ্বাচনৰ কাৰণে শোণিতপুৰ জিলা UPPL হিচাপে আপোনালোকে কেনেকুৱা প্ৰস্তুত আগন্তুক UPPL হিচাপেতো আমি খুব জোৰদাৰ ধুনীয়াকৈ মানে আলোচনা পৰিকল্পনা আগবঢ়াই নি আছো আৰু আমি এটা কথা নকলেও নহব চিৰসত্য কথা যিহেতুকে আমাক BTRৰ চুক্তিৰ লগত সংলগ্ন কৰিলে গতিকে আমি সকলো সাধাৰণ ৰাইজৰ পৰা আজি এই আমাৰ সমিতিৰ যিমান বিষয়ববীয়াবোৰ আছে সকলোৰে মুখত এটাই কথা শুনো যে আমি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ এইবাৰ পুনৰ চৰকাৰে অনাত আমি একদম সহায় কৰিম আৰু 90% আমি তেখেতক ভোট দিব পাৰিম বুলি আমাৰ যিসকলে দায়িত্বপ্ৰাপ্ত আছে UPPLৰ জিলা সমিতি যুৱ সমিতি বা উমেন সেলৰ সকলোৱে আমি দৃঢ় প্ৰতিজ্ঞ হৈছো তো লগতে আমাৰ অহাকালি দিনটোলৈকে পৰিব অহাকালি 5 আগষ্ট আমাৰ 25 চন কিন্তু যোৱাটো 2015 চনৰ 5 আগষ্টৰ তাৰিখে আমাৰ উৰ্খা গৌৰা ব্ৰহ্ম ছাৰ তেখেতৰ নেতৃত্বত UPPL দলৰ গঠন হৈছিলে তেখেতে আজি এই দল গঠন কৰি দিয়াৰ কাৰণে আজি আমি এইটো ষ্টেজত আহিব পাৰিছো আজিৰ নিচিনা এখন সভা বা আজিৰ নিচিনা এটা অনুষ্ঠান আৰু এই দলত আৰু লগতে আমাৰ UPPL দলৰ সন্মানীয় সভাপতি বৰ্তমানৰ BTRৰ মুখ্য CM আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আৰু লগতে কাৰ্যকৰী সভাপতি ৰণগৌৰা নাৰ্জাৰী ছাৰ তেখেতসকললৈ মই UPPL দলৰ হৈ শোণিতপুৰ জিলাবাসীৰ হৈ অশেষ ধন্যবাদ যাচিছো আৰু অনাগত দিনত তেখেতসকলৰ পৰা আমি সদায় সুপৰামৰ্শ আৰু উন্নতি আশা কৰিছো আগন্তুক নিৰ্বাচনত শোণিতপুৰ জিলা হিচাপে UPPLৰ কোনটো পাৰ্টি ফেক্টৰ হ'ব বুলি UPPLৰ দলৰ বাবেতো আমি এই শোণিতপুৰ জিলাত বেলেগ একো ফেক্টৰ আমি দেখা নাই কাৰণ UPPL ইয়াত আছে আৰু থাকিব কাৰণ কিয় মই কোন ছাতে ক'ব বিচাৰিছো BPFৰ মানুহ কিছুমানে আহি আছে তেওঁলোকে হাজিৰা দি য'তে ত'তে ফ্লেগ বান্ধি ফুৰিছে সেইটো আমি দেখিছো কিন্তু এতিয়া BPFৰ কথাটো যদি আমি চাবলৈ যাওঁ যোৱা 17টা বছৰ তেওঁলোকে এক স্বেচ্ছাচাৰী বুলিয়ে ক'ব লাগিব তেওঁলোকে শাসন চলাই গ'ল কিন্তু তেওঁলোকৰ এই শোণিতপুৰ আৰু বিশ্বনাথ জিলাৰ কাৰণে এক বিন্দু সময় তেওঁলোকে মনত পেলাব নোৱাৰিলে বা এইখিনি মানুহখিনিৰ অঞ্চলৰ উন্নতিৰ কাৰণে তেওঁলোকে ভাবিব নোৱাৰিলে গতিকে তেওঁলোকক কোন ছাতে নাকচ কৰিছে জনসাধাৰণে এইটো ক্লিয়াৰ